हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। फाइनाल काट अफ बेसेबां थांगोन एभिइउबि दानि सोलिबाय थानाय रेलि बेनिफ्राय सिगांनि रिलि जाखांनाय दानि एग्जाम जानो गोनां दा बयनिबो गोसोआव सोंथि जागासिनो दङ जे फिजिकेल प्लास रिटेन एग्जाम पास खालामनानै बेसेबां काट अफ थांगोन डिस्ट्रिक्ट वाइसआव दा बेखौनो जों एसे सावरायगोन बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन जुदि भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव साबस्क्राइब खालामना लां आरो लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ काट अफ बेसेबां थांगोन बिनि सायाव मोनसे भिडिअ खालामगासिनो दङ एनालाइसिस भिडिअ दा बेखौ जों खालामगोन एक्सपेक्टेड जों खालामगोन नाथाय बेसेबां थांथारगोन जों दायो बुंनो हाथ'वा मानोना बियो सोनारगोन जेब्लायबो एग्जामनि सायाव लोगोसे नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि क्वालिफाइनि सायाव दा बेखौनो गोबाव खालामा जों सावरायनोसै दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव जेब्लायबो जबनि आपडेट मोननो आसाम पुलिस इन्डियान आर्मि सिसि दा बिदिब्ला जों फैबाव गोबाव खालामा अफिसियेल हम पेजाव दा अफिसियेल हम पेजाव फैनाय लोगो लोगो जोंहा मा लेटेस्ट आपडेट फैदोंमोन जों बेखौ नायग्रोगोन बिनि उनाव जों सावरायगोन काट अफ बेसेबां थांगोन एबा थाङा दा गोबां बाथ्रा दङ एफेक्टेड एरिया दङ बेनिफ्राय एभिइउबि कनस्टेबल दङ दा जों बे 9नि आपडेटखौ नायग्रोनोसो फैदो गोबाव खालामा जे जोंहा माखासे कनस्टेबल दङमोन नालाय जेरै AISF दङमोन थ' बिथांमोना मा खालामनांगौ आरो मा खालामनाङा मोनसे नटिस फैदोंमोन जों बेखौ नायफिनबावग्रोगोन बेनिफ्राय जोङो जागायगोन गासिबो डिटेल्सखौ सावरायनो दा जों नटिसखौ डाउनलड खालामबाय आरो बेयाव मा बुंदों आरो एग्जामा बबेयाव जागोन आरो बेनो जाबाय एग्जामा जायफ्रा AISF कनस्टेबल जेब्लायबो गुवाहाटियाव जागोन होनना बुंखादोंमोन सिगाङावनो आरो बे लोगोफोर एग्जामा जागोन मोनसे गभर्नमेन्ट एचएस स्कुल कटन कलेज खाथियावनो जायो बे एक्चुअली थ' नोंथांमोना कटन बेवहाय नुनो मोन्दों आरो लोगोसे फान बाजार गुवाहाटि नोंथांमोना 27 फेब्रुवारिनिफ्राय एग्जामा कन्डाक्ट जागोन 11 AM निफ्राय 1 PM सिम आरो नोंथांमोना बेखौहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हानाया 11 AM मोन बेनो जाबाय 12 फेब्रुवारिमोन थ' बेखायनो बयबो खालामखाबाय जानांगौ आरो खालामना लादो जायफ्रा खालामाखै दा बे एग्जामा एक्सट्रा जागोन सेपारेट जागोन 27आव दा नोंथांमोननि गिबिसिन एग्जामा जासिगोन कनस्टेबल एभिइउबिआ 20 फेब्रुवारि सानडेआव जागोन बयबो एडमिट कार्ड डाउनलड खालामखाबाय आरो जुदि माबाफोर एडमिट डाउनलड खालामनो हायाबा नोंथांमोना टल फ्रि नाम्बार मोनदों थ' नोंथांमोना बे टल फ्रि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनांगौ अब्लानो जोंहा एडमिट कार्डआ इसु जाना फैयो नोंनि एगेन्स्टआव दा खायसे जायो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हाया दा बेखायनो बे कन्टेक्ट नाम्बाराव जेब्लायबो कल खालामनांगौबा नोंथांमोना भिजिट खालामनो हायो अफिसियेल मोनसे इमेल एड्रेसआवहाय स' दानिया जोंहा नायनोसै जे काट अफ बेसेबां थांथावना दा जोंहा काट अफ थांथावनाखौ बुंनाय लोगो लोगो ओरैबायदि जायो लोगोफोर जे गोबां कमेन्ट्स खालामदों जे काट अफ बेसेबां थांमारगोन होननानै दा काट अफ होनाय लोगो लोगो बे सोनारगोन नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि सायाव दा फार्स्टआवनो बुंनो सानो जे नोंथांमोना मिथिखायो जे मोनसे डिस्ट्रिक्टआव बेसेबां भेकेन्सि दङ बेनि एगेन्स्टआवसो काट अफ थाङो दा हमना ला साप'ज नोंनि डिस्ट्रिक्टआव जुदि 10टा एबा 10टा जुदि पस्ट दङबा थ' साबा लांगोन नालाय साबानि गेजेराव एग्जाम लांगोन नालाय दा हमना ला 1:5 रेसिय' लांदों नालाय थ' नोंथांमोना सानदो 10टा पस्ट दङब्ला गासै 50 जन एबा 50 जना एग्जाम होदोंमोन थ' बे 50 जननि गेजेराव काट अफ सायख'गोन दा बे 50नि गेजेराव बबे माने जायफ्रा बांसिन मोनो बिसोरखौ लानानैनो काट अफआ सोलिगोन दा हमना ला बयबो जुदि 60 मोनदोंबा खायसे 60.5 खायसे 60.2 मोनदों दा हमना ला जुदि 10 जना 60.5 मोनदोंबा बेनो जाबाय काट अफ थांसिगोन दा बेबायदि प्रसेसआव आरो दा अभारअल नोंथांमोनाथ' मिथिखायो फिजिकेलाव 30+ थांखादों अब्ला एग्जामावथ' गासै जोंहा 50 मार्क्सनि दङ नालाय अब्ला मारै थांगोन गासैबो 60+ थांनायनि चान्सआ दङ आरो बेबो सोनारगोन जे एग्जामाव हानायनि हाया दा हमना ला मोनसे डिस्ट्रिक्टआव जुदि बयबो हायाखैबा काट अफआ खम थांगोन आरो बयबो एग्जामाव हादोंबा काट अफआ हाइ लेभेलाव थांनाय जायो दा थिग बेबादिनो जोंहा एफेक्टेड एरिया दङ मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया दा मिलिटेन्सि एफेक्टेड एरियायाव एसे खम जागोन काट अफआ जास्ट एसेल' डिफारेन्स जागोन 1-2 जागोन दा बिदिब्ला जोङो काट अफखौ नायग्रोनोसो फैदो मिलिटेन्सि एफेक्टेड एरियायाव माबायदि थांदोंमोन जों बेखौ रिफारेन्स लानोसै दा जों भिउ खालामबाय दा भिउ खालामनाय लोगो लोगो जोंहा मोनसे पुलिस स्टेसनखौ नायदो गरेस्वरावहाय 31 गाहाम थांदोंमोन अब्ला बेयाव एसे काट अफआ हाइ थांगोन मानोना बेयाव पिएचडि काट अफआनो गोजौ थांखादोंमोन आरो लोगोसे खायसेयाव दङ 21 गाहाम दङ एबा 20 गाहाम दङ दा बेफोराव काट अफआ खम थांखागोन बेनो जाबाय इउबि लेभेलाव बाट एभिआव एक्सट्रा जायो काट अफआ दा बेखायनो जोङो बुंनो हाया डाइरेक्ट जे काट अफआ 60+ थांगोन बा 55 थांगोन दा हमना ला जायखिजाया हिन्जावफोरा काट अफआ एसे खम थांगोन बेनिफ्राय हौवाफोरा हाइ थाङो दा हमना ला जोंहा क'क्राझाराव काट अफआ गोजौ थांगोन मानोना पिएचडिआव काट अफ गोजौ थांखादोंमोन नालाय दा बिथांमोना एग्जामाव बारा मोनहैबानो 30 मोनबानो 60 थांखाबाय प्लास माखासे एक्सट्रा मार्क थायो दा गासैखौबो लानानै ओभारअल नोंथांमोना अलमस्ट 60+ थांखागोन काट अफआ जेरावनोखि एसटिफ्रा बांसिन क्वालिफाइड जादों
दा बेनिफ्राय जों एभियाव नायोबा जोङो एफेक्टेड एरिया एभियाव नायोबा ओरैबायदि बेयावबो एसेल' डिफारेन्स जागोन दा बेयावबो नाय स' नोंथांमोना माखासे काट अफ थांनाय मोन्दों जेरै बाक्सायाव 30 थांदों हमना ला गरेसेराव 30 थांदों बेनिफ्राय बबेयावबा एसे खम दङ आरो दा 21 गाहाम थांदों जेरै माजबाद उदालगुरि दङ दा बेफोराव एसे खम थांगोन काट अफआ दा ओरैबायदि चान्स दङ गल्डेन चान्सआ जायफोरा एभि इउबि मोननैयावबो बथ साइड नोंथांमोना क्वालिफाइड जादोंमोन अब्ला इउबिना एभियाव फैनायनि चान्सआ थागोन बे सोनारगोन नोंनि नाम्बारनि सायाव दा बेखायनो नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया जायफ्रा मोननै क्वालिफाइड जादोंमोन थ' मोजां एग्जाम हो मोनसे नङा मोनसे जानायनि लामायाव थायो मानोना नोंथांमोना मोननै पस्ट एप्लाइ खालामदों नालाय थ' बेखिनि नोंथांमोना मोननायनि लामायाव थायो स' दानिया जोबनाय फैबाय बेनो जाबाय गोदान रिलियाव काट अफ बेसेबां थांगोन दा हमना ला गोदान रिलियाव पस्टआ जोबोर खम बेयाव काट अफआ हाइसिन थांगोन दाखालि जेरै 31 गाहाम थांदोंमोन बेनि 2 एबा 3 बारा थांगोन जेरै 33 गाहाम थांगोन जोंहा PhDयाव बेनिफ्राय माखासे दङ हमना ला जेरै जोंहा एबि लेभेलाव 60 थायो नालाय बेयाव 50 प्लास थांनायनि चान्सआ बारा थागोन मानोना पस्टआ जोबोर खम आरो क्वालिफाइडआ जोबोर जागासिनो दङ दासिम जोबोर जादों बेखायनो जायफ्रा 51 52 मोन्दों थ' नोंथांमोना काट अफ नोंथांमोना थांनायनि चान्सआ दङ आरो बेल' नङा जे जोंहा माखासे डिस्ट्रिक्ट वाइज भेकेन्सि थायो जि जायगायाव भेकेन्सिया खम बेयाव काट अफआ 50 प्लास थांगोन आरो जि जायगायाव भेकेन्सिया बारा बेयाव काट अफआ 50 48 49 थांनायनि चान्सआ दङ दा बेयाव जों बुंनाया गासिबो एक्सपेक्टेडसो लोगोफोर जे जोंहा बेबायदि थांथारगोन बे नङा जों जास्ट हमना लानायसो नाथाय खमबो थांनो हागौ बाराबो थांनो हागौ नाथाय अलमस्ट 60 प्लासआ थांनायनि लामायाव नुहुरदों मानोना भेकेन्सिया जोबोर खम बेनिफ्राय नोंथांमोना नायदो लास्टआव दानिया जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि जबनि आपडेट मोनो जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव